दिनै थाइखाझरानि बे रायन' स्पर्टिं क्लाबनि गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जिथु जोंहा गाबोन मोनसे जि 13 बोसोर बैसोनि गाहायनि हौवासाफोरनि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि मोनसे फाइनाल मेट्च दङ। बिनि सिगां दिनै बेवहाय आइजोफोरनि मोननै हान्जा चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सियेसननि दैदेननायाव मोनसे आरो क'क्राझारनिफ्राय आभालेन्स क्लाब होननाय मोनसे हान्जा, बे गासै मोननै हान्जाया दिनै बेयाव एग्जिबिसन बा दिन्थिफुंनाय मोनसे मेट्च गेलेदों। आरो बेजों लोगोसे जों गाबोननि जानो गोनां जि फाइनाल मेट्चआव बाहागो लागोन उदालगुरि जिल्ला एबसुनि दैदेननाय हान्जा आरो चिरां जिल्ला एबसुनि दैदेननाय हान्जा। आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो बे दिन्थिफुंनाय मोनसे आइजोफोरनि जे गेलेनाय बेजों जोङो बेखौ बरायदों। आरो लोगोसेयै बेयाव नायनो फैनाय आरो फुटबलखौ मोजां मोनग्रा गासै जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ जों खावलायो जे दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे जि 13 बोसोर बैसोनि गाबोन फाइनाल जागोन, बिनि थाखाय जोङो गासै आसाम नाङैनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टजों इन्टार डिस्ट्रिक्ट मोनब्रै जनावहाय जोङो बाटासपुर जन, आरोबाव ओरैहाय कामरुपनि जन, आरो फारसेथिंजाय गलाघाट आरो धेमाजियावहाय जानानै दिनैहाय बेवहाय फोजोबनायनि उनाव बियो बेवहाय दिनै गाबोन फाइनाल गेलेजासिगोन। दा बिनिखायनो बयखौबो मदद होनो थाखाय जों लैहोर लैहोर नायनो फैनायखौ जों खावलायदों। आरो बेजों जोङो इयुन जोलै एबा जोंनि आथिखालनि 13 बोसोर बैसोनि गेलेनाय गेलेग्रा बिथांमोन फंबायमोनखौ लानानै इयुनाव आरोबाव बिथांमोना जिहेतु स्टेट लेभेल, नेसनेल लेभेल आरो जि आसाम फुटबल एस'सियेसन आरो इण्डियान फुटबल फेडारेसनजों बानजायजानाय गोबां बिथांमोना लिग मेचेसाव गेलेनो थाखाय साखाफारा जानांगौनि थाखाय बे जोंनि मोनसे थुलुंगानाय आरो बिथांमोनखौ गोजौआव जिहेतु गेलेनायाव जायगा लालांनो थाखाय बे मोनसे जोंनि साखाफारा जानाय। आरो बियो जोंना नैथि खेब देग्लाय जादों आरो बियो फैबाय थानाय समावबो जालांबाय थागोन। दा बिनिखायनो जोङो गासै बर' लाइमोनजों लोगोसे गुबुन गुबुन जाहाथे जोंनि हारि माहारि आरो आइजोफोरनि गेलेनाय बेखौबो जों 13 बोसोर बैसोआव लांनो थाखाय जों साखाफारा जादों। मानोना दिनै नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय बे उन्दै समनिफ्राय बिथांमोननि जे गोसो आरो गोसो थानाय बेखौ जोङो welcome खालामो। फारसेथिं गेलेनायजों गोबां माने जिउ राहा लामा दानायनि माखासे राहा लायो मोनो। जेरै जोंहा दा आथिखालाव नेसनेल लेभेलनि प्लेयारावहाय जोंनि अपर्णा नार्जारि बिथांमोनहा आइजो गेलेगिरि हिसाबै आरो दिनै ISL गुबुन गुबुन जोंना लिग मेचेसावहाय दिनैहाय माने ISPL आरो बेबायदि गुबुन गुबुन खेलायाव गेलेनाय जेरै दुर्गा बर', हलिचरन नार्जारि आरो बायदि जोंनि आथिखालाव आसामनि जे सेनियर टिमावबो गोबां बर' लाइमोनजों लोगोसे जोङो देरहासार जानो हानायनि मोनसे थासारि फैदों। दा बियो जोबोद थुलुंगाथाव आरो जोंनि आथिखालनि लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन माखासे समाजनि गुबुंले थासारिनिफ्राय रैखा खालामनो आरो बिथांमोनखौ बासायनो थाखाय जोङो बे ड्राग्स जौ जुवानिफ्राय गोजानाव दोननानै बिथांमोनखौ गेलेनाय फोथाराव मुखुब खालामनो हायोबा बे जोंनि थाखाय सुबुं धोन आरो मानसिखौ सासे साखाफारा जानो थाखाय राफोद देहा खालामनो थाखायबो बे जोंनि थाखाय मोनसे मोजां। आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि मुङै गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बे गेरेमसा हारि माहारि दानांगौनि थाखाय बे बिथांखिखौ जों अराय सम लांगोन। बर'फोरनि गेजेराव खालि फुटबलखौल' एसे दायथ' लाबाय थानाय बायदि नुनो, नाथाय दस्रा खेलाफोरखौ लानाय जायाखै, बेनि उनाव नोंथाङा दिनै मुंदांखायै मिथिजायो फुटबला बर'फोरनि गेजेराव, नाथाय गुबुन गुबुन गेलेनाय बिथिङावबो जोङो नुयो एथलेटिक्सआवबो गोबां जोंनि दावगाफुनाय बर' लाइमोनफ्रा गेलेनानै आवगायलांगासिनो दङ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो भलिबल होयो, एथलेटिक्स होयो, माराथन होयो आरो गुबुन गुबुन जोंनियावहाय दिनै गुबुन गुबुन गेलेनायखौबो जोङो लासै लासै जेरावबो जोङो मोनफ्रोमबो प्लेटफर्माव लाइब्रेरि क्लाब बिदिनो एबसुनि आन्सलिक डिस्ट्रिक्ट कमिटि गुबुन गुबुन बिथिङाव जोङो जायगा होनो नाजालांनांगोन। मानोना माखासे गेलेनायखौ दिनैहाय बोरला गावनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जोंनि इन्डिजिनियास खेला बिथांमोनहा बेखौ लानानैबो दिनैहाय जोङो प्रसार खालामनांगौ दङ। दा बिनिखायनो जोंबो मिजिंथियो जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन गासैबो गेलेनाय बिथिंखौ फुटबलजों लोगोसे जोङो समानै माने बिमुं होनानै जोङो बेखौ लांनो हागोन। गोनां हाबाफारि बेजों लोब्बा लाखिनानै आलासि महरै सोरखौ लिंहरनाय? गाबोननि जि जोंना जानो गोनां जि जोबथा एबा फाइनाल मेच जागोन आन्डार 13नि, बेवहाय जोङो गाहाय आलासि महरै मोनगोन जोंनि मानगोनां बिटिआरनि आथिखालनि चिफ बिथां प्रमद बर' बिथाङा। आरोबाव बेजों लोगोसे जोंनि गासै जि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बेवहाय गुबुन गुबुन दैदेनगिरि जोंनिया जेरै आसाम फुटबल एस'सियेसननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां बसुमतारी ब्रह्म आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव गुबुन गुबुन माने लिंहरजानाय। जिहेथु जोंहा दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानायनि थाखाय बिथांमोना खनसेनो हरबाय। मिजिंथिदों बे जोंनि गाबोननि फाइनाल मेट्चआ मोनसे गाजा गोमजा आरो बयबो रायजोनि बाहागो लानायजों बेयो मोनसे बिराद गिदिर मोनसे जारिमिनारि मोनसे हाबाफारि जागोन आरो बे फाइनाल मेट्चआ अरायसम जोंनि लाइमोनफोरखौ थुलुंगा होगोन होननानै जों मिजिंथियो। हारिमु हाबाफारिबो लानाय जागोन नामा? बे फाइनाल मेट्चआ जोंना गाजा गोमजायै बावहाय फोनांजाबनानै जोङो माखासे देंखोगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों, जेरै जोंहा फुकन बर' आरो बुदां बलब बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों आरो बेबायदिनो बे लकेलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसानाय बर'नि, गरखानि आरो बेबायदिनो जोङो बावहाय मोसानाय हान्जाफोरखौबो दिन्थिफुंनाय जागोन आरो बेखायनो बयखौबो जाहाथे जोङो।